फिन खेब गासैनिबोसिम बरायहरबाय लोगोफोर। स' जोंहा नैयाव मोननै आपडेट्स दोङो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। मोननै आपडेट्स जादों मा नोंथांमोना जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना। दायो आङो फार्स्टआवनो बुंनो सानबाय लोगोफोर, माने जोंहा जिहेतु दुधनयआव जाना थांनाय जाथाय, जि जाथाया जादों माने हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनाय आरो कार्बि आंलंनि सानै सिख्ला जोंनि लाइमोन 13-14 इयार्सखौ माने जिनाहारि खालामनाय, बैफोरबायदि गाज्रि मानसिनि न'खौ माने सिलिंखार खालामदो आरोना। दा गुड निउस बुंनांगोन, जोंहा आबसुनि नाजानायाव एबा जोंनि आबसुफोरा खस्थ'यै बनजार सावनानै हेल्प बिनायाव जोंनि आसामनि सरकारा बैफोरबायदि माने गाज्रि मानसिनि न'खौ सिलिंखार खालामनो नुनो मोनदों आरोना। माने ओरैबायदि लोगोफोर, नोंथांमोना साननैसो सिगाङाव निउसफोराव नुखादो दुधनयनि हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनाय आरो बिनिनो दायनिगिरि सानै कार्बि आंलंनि लाइमोन बर' सिख्ला, माने बि दायनिगिरिनि न'खौ सिलिंखार खालामदों आरोना जोंनि आसामनि सरकारा। दा बेफोरखौ नुसनाखैमोन, जोंहा गोबां सिगांनिफ्रायनो गोबां लाइमोना थैना थांबाय, गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला गुबुननि आखायाव बोलि जानांबाय आरोना। दासो नुसनदों जोंनि सरकारफोरा जितु बिथां आबसुफोरनि मददआव बनजार सावना लामायाव गिदिंनाय हेल्प बिनाय, बिनि थाखायनो एसे नुसनदों आरोना। दा ओरैबायदि लोगोफोर जाथाया, गोबाङा बुंबाय थादो बेबायदि न'खरखौ सिलिंखार खालामबाबो सिलिंखार खालामनाया जानाय नङा, बेखौ गोख्रों राहा लानांगोन होनना बुंदों आरोना। जितु फासिनि दाबि बिदो मानसिफोरा, दा आंनिबाबो बेबायदि जोंनि गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि जाथायखौ गुबुन हारिनि सेंग्राफोरा जोंनि बर' लाइमोनखौ मेगन होना थांबाय आरोना। दा ओरैबायदि आंनिबा गोख्रों राहा लानांगौ, बेफोरखौ फासिनि साजा होनांगौ, अब्लासो जोंनि बैफोरबायदि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ बेफोरो आरो मेगन होनो हाफिननाय नङा, जितु गिनानै माबा मोनसे खालामना थानाय बायदि। गुबुन जायगानि मानसिफोरा जोंनि बर' लाइमोनफोरखौ थगाय थगाय कम्पानियाव लांनानै बुथारहैयो, फानहैयो, माबा माबि खालामो। दा जोंनि बर' लाइमोनफोरखौसो बेबायदि खालामबाय थादों आरोना बिसोरो। दा मानो बेबायदि खालामबाय थायो, बिनिबो मोननैसो बाथ्रा दोङो। माने जोंनि आसामनि सरकारफोरा सिगांनिफ्राय जोंनि जितु लाइमोनफोरखौ बुथारदोंमोन आरो बेबायदिनो गाज्रि खामानि मावदोंमोन, नाथाय जोंनि आसामनि सरकारफोरा बेफोरखौ जेबो गोख्रों राहा लानो रोङाखैमोन आरोना। बेनिखायनो बैफोरबायदि मानसिफोरा जोंनि हारिखौ माने नाख्रेबबाय दङ आरोना। जिहेतु बिसोरो सानगासिनो दोङो बिसोरनि हारिया जेबो खालामनो हाया, जोंनि मानसिफोरा बिसोरखौ जिनाहारि खालामदो एबा बुथारदो, बेबायदि साननानै बिसोरो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदिनो गाज्रि खालामगासिनो दङ आरोना। दा जोंहा नुनो मोनबाय जितु आसामनि सरकारा बै दायनिगिरिनि न'खौ माने JCBजों जितु न'खौ सिलिंखार खालामदो आरोना। दा सिलिंखार खालामबाल' जाया, बेखौ गोख्रों राहा लानांगौ आंनि बायदिबाबो, आरो गोबां रायजोफोराबो कमेन्ट खालामनाय बायदिबा गोख्रों राहा लानो थिनदों आरोना। दा बे मोननैसो खामानियाबो जोंहा बिथां आबसुफोरनि थाखायसो जाबाय, बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै बे खामानिखौ साक्सेसफुल खालामबाय आरोना। दा गुड निउस बुंनांगोन। दा बेनोसै, बेफोरखौ गोख्रों जुदि राहा लायाबा जोंनि बैफोर जाखांफुनाय लाइमोनफोरखौ बिसोरो आरो मेगन होबावगोन आरोना, आरो नेवसिनाय नङा, नेवसिलांगोन आरो गारनाय नङा, जोंनि बर' लाइमोनफोरखौ बुथारगोन। दा ओरैबायदि डेन्जार जाबोदो जोंनि आसाम सरकार थासायावबो, जोंनि आसाम सरकार थानायावबो बेफोरबायदि मानसिया माने जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि गासै बर' समाजनि माबाफोरखौ नाख्रेबगासिनो दङ आरोना। दा सरकारफोरा माबा मोनसे राहा लाना देखायबासो बिसोरो एसे माबा गिनानै थागोन बायदि आरोना। दा बेनिखायनो राहा लानांगौ जों गासैबो, माने जों बर' हारिफोरा लोगो जानानै गासैबो बैफोरबायदि दुथां मानसिखौ जोङो गोख्रों राहा लानांगौ आरोना। दा बिसोरखौ साजा होनांगौ। जोंहा जितु हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनाय आरो हिरेनमय खाख्लारिखौ बुथारदो आरो सानै सिख्लासो माने गाज्रि खालामबावदो आरोना, जोंनि 13 एबा 14 इयार्सनि गथ'खौ। दा खोनाबाय, दा जोबोद गाज्रि आरोना बेफोरो। दा बेफोरखौ राहा लायाबा दा मा जानांगौ जाखो आरोना। दा बैफोरबायदि लाइमोनखौ आरो सेस खालामबावगोन बिसोरो। दा जोंनि बायदिबा, आंनि बायदिबा बेनोसै लोगोफोर। मा बुंबावनो, नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव फोरमायहरो आरोना। दा बेयो जोब्बाय लोगोफोर, आरो नेक्स्ट साबजेक्टखौ बुंनो थांनोसै आङो।
दा नेक्स्ट आपडेटआ जेबो नङा दा नोंथांमोना कमेन्टआव बुंहरखाबाय थादोंमोन बिथां एक्टर्सफोरनि खबरा माबायदि होननानै दा खबरखौ जेबो मोननाय जायाखै लोगोफोर जिहेतु साननैसो सिगां निउसाव नुखाबाय दिलीप आरो दैदेनबारि बिथां सानैखौ एरेस्ट खालामखाबाय होननानै दा सानै दंबावो बिथां अनिल मोनहा आरो सुबार्न मोनहा दा बिथांमोना बहाबा थांना दं होनना बुंदों बिथांमोनखौथ' नागिरना मोनाखै दा जोंनिफ्राय बेनो आरोना जोंनि बर'निनो एक्टर्स जोंनिनो गासैबो दा बिथांमोना जेलनिफ्राय थाबैनो उदां जाना फैफिनगोनखौ आसा खालामबाय जोंनिनो बर' दा बुजिखासिगोन आरोना बिथांमोनाबो जिहेतु जेलाव हाबबाय नालाय आरो बैसोरबायदि बिथांखौ आं बुंनो सानो सानैखौ जिहेतु हाबसोना थानायखौ गाज्रि मोनाबा माने ओरैबायदि हाबसोनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानाय नङा बिथांमोना जुदि दायखौ थाबैनो सल्भ खालामनो लुगैदोंबा मानसिजों मोगा मोगि जानानै एसे रायलाय अब्लाना थाबनो सल्भ जागोन आरोना जेमान हाबसै एमान बाङो खामानिया जिहेतु दायनिगिरिया बांबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि बायदिब्ला मानसिजों मोगा मोगि जानानै एसे रायलायनानै थानाफोराव केसखौ सल्भ खालामनो हायो आरोना दा सल्भबो खालामनो हाया माने मानसिफोरा बुंबाय थादों आरोना जिनाहारिनि दाया साननैसोल' नङा होनना बुंबाय थादों गोबां जायो होनना बुंदों दा जोंबो मा बुंनो आरोना जोंबो बुंनो लागा जेबो माबा जाया जोंबो बुंनो लागा जेबो माबा जाया आरोना जिहेतु नोंथांमोना मोनथिखायो दा एक्टर्सफोरनि गावसोरनि हिन्जावसाफोरनि न'नि खामानिसो आरो गावसोरनि खामानिसो बेफोरो माने सोरबा जेल होयो होआ दा बेफोराव जों बुंनांगौ जेबो गैया दा खबरा बेनोमोन आरोना लोगोफोर जेबोथ' खौरां मोनथ'नाय जायाखै दा बिथां दैदेनबारि मोना माला उदां जायो नायनोसै आरोना बिनिनो आपडेट लानानै फैलायगोन सम मोनोबा दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम आरो कमेन्ट खालामना बुंहर हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनाय बिसोर दायनिगिरिफोरखौ मा गोख्रों साजा होनांगौ नोंसोरनि आखायावसो दङ दे लोगोफोर गासैबो जुदि मेगन गेवोबा गासैबो जुदि ज' नांनानै दायनिगिरिखौ साजा होनोबा नोंथांमोननि आखायावसो आरोना सासे सानै मानसिजों सल्भ खालामनो हाया आरोना प्रब्लेमखौ बेयाव गोबां मानसि नांगौ जायो माबा मोनसे केस होनोबाबो सासे सानै न'खरनि मानसिया केस होनो हाया सोरनिबा सोंनाय फिननायजोंसो केसखौ होनो हायो आरोना दा थिग बेबायदिनो हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनाय जोंनि बर' लाइमोनखौ जिनाहारि खालामनाय बे दायनिगिरिखौ माबा मोनसे राहा लानो गोनांबा जोङो खुगाजोंसो माबा खालामनो हागोन आरोना जोङो माबाजों सल्भ खालामनो हानाय नङा जिहेतु नों बुंबाय थाबा बेखौ फासिनि अर्डार बेखौ माबा गासैबो ज' जानानै खामानिखौ मावबासो माने साक्सेसफुल जायो आरोना दा साक्सेसफुल जानो मोनबाय जोंहा बिथां आबसुफोरनि अननायाव बिथां आबसुफोरनि मददआव खामानिखौ साक्सेसफुल जानो मोनबाय जिहेतु दायनिगिरिनि न'खौ सावदोनो सरि माबा JCBजों सिलिंखार खालामनाय एबा सेफायनाय नुनो मोनदों आरोना दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन अखाबो हाबाय थादों नालाय गोबां भिडिअ बानायनो प्रब्लेम जागासिनो न'आव भिडिअ बानायाबा जानाय नङा बायह्रायावसो बानायबाय थादों नालाय दा बेनोसै आरोना शेयार खालामनांगौ भिडिअखौ एसे गोलाव जाबाय आरो नोंथांमोना बेनि बागै मा सानदों कमेन्टआव फोरमायहर आरोना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय